नै बिबारफोरा हाबायाव साजायनायमोन आरो मैयानि ओमफ्राय इयाव दोनथ'बाय ओमफ्राय दिनैबो हाबा दिनैबो जि मोजां साजायखादो ओंखाम जाखांबाय जों ओंखाम जाखांना फैबाय ओमफ्राय दंफां सा मानि लाइट होलाय नै दिनैबो हाबा बावलाय हदाय जायो गाबोनबो हाबा दोङोनो ओमफ्राय मैयाबो जादोंमोन ओमफ्राय सेफायफिनना आरो गोदान बानायफिनदो आरोना जों आयाव थाफैना हाबा नुबाय थादो मोनजाया देसन थांखा माबा मोनजागो मोनजां मोजां मोजां नै सिङाव मैयानिया सिङाव नङामोन बाहेरावसोमोन आगोबायाव नै हाबानि मोसासोदो सोरबा ओइ नै जों थानाया इखिनियाव नैथिं जों थानाया ओइ नै इखिनियाव जों थानाया ओइ नै आलाया ओइ नै जों इखिनियाव थायो आरो ओमफ्राय हाबा दङ आरो सिङाव सिरि सिरि थाखा नैयाव जों थायो ओइ नै बिबारफोरा हाबायाव साजायनायमोन आरो मैयानि ओमफ्राय इयाव दोनथ'बाय ओमफ्राय दिनैबो हाबा दिनैबो जि मोजां साजायखादो ओंखाम जाखांबाय जों ओंखाम जाखांना फैबाय ओमफ्राय हेलौ लोगोफोर नै जोङो दख'ना गानदो दिनै दख'ना ओमफ्राय दा मालायनिया हाबा नालाय मोजां साजायनायखाय इयाव दा जोङो भिडिअ खालामनो थांनायदों नै ओइ दैयो अरुणाचलनि ओमफ्राय लांगा दख'ना गानदो ओमफ्राय नैबे ओंखारबाय थानाया ओइ बे ओंखारबाय थानाया गोमो गाननाया नैबे गोमो गाननाया बेबो अरुणाचलनि आरो ओमफ्राय दा देलाय सोबाय भिडिअ खालामनानै आंबो देलायदो मादि नुदो फट'खौ होजाखिलाबाय आरो गैया गैयाना ओमफ्राय ओइ मोसासोदो मालाय आंनि खानायखौ माथुवा देलाय होदो नायनोबा आंनि खानायखौ खिथिसन दुमफोर खुलुमबाय दुमफोर खुलुमबाय दा हरना लिपस्टिकल' लादो एख' फोनाखै ओमफ्राय फटा मोनसे लादो नै जों ओंखारखांबाय बाहेरायाव फट' साफायनो थांगोन आरो ओमफ्राय नै मालाय फट' लालायबाय थादों मालाय बिबारा नै ओइ माया मा मोसासोदो दे मोसा बिसरा हाबा मोनजाला होननायबायदि आलायाथ' ओइ नै बिबारावनो ओइ नै मालाय अनजालिया थाखाफोरा ओइ बेदि नायबाय मोसानायखौ नै दा नैबे ओमफ्राय जोंनि रुमा सोलायबाय आरो मैया आइयाव दोनदोंमोन जोंखौ ओइयाव ओमफ्राय जोंनिया नैयाव
दोनबाय ओमफ्राय जोंखौ नैयाव दोनबाय ओमफ्राय नै गेजेरनिया जोंनि आसामनि ओमफ्राय इसोरो सिक्किमनि ओमफ्राय आइयाव त्रिपुरानि आइयाव ओमफ्राय नोंसोरो अरुणाचलनि ओमफ्राय आइ नै मोनसेनिखौ मोजां मिथियाफोरा मानिमोनबा नै बिसोरो गानदो ओमफ्राय सानै गानदो आरो ओमफ्राय सानै नङा साथाम सासेया आंनि गोसोमखौ गानबाय ओमफ्राय दा जोङो भिडिअ खालामनो थांदों आरो लाय थांबाय आरो लोगोफोर नै जों मालायनि हाबायाव जों दा फट' लानो थाखाय जोङो फैदो आरो ओंखारदों ओमफ्राय बिसोर अरुणाचलनि उन्दैफोरा दख'ना गाननाय ओमफ्राय जोंनि दख'नाखौ गान जोङो भिडिअ खालामना फैबाय ओमफ्राय फट' साफायनो थांदोंमोन आरो जों फट' साफायखांबाय ओरैनो दसेल'सो रुमाव सफैबाय ओमफ्राय फट' साफायनो थांदोंमोन ना जों फट' साफायखांबाय बे अरुणाचलनि सिख्लाफोरबो ओमफ्राय दा नै जोङो जागायाव दङ आरो उन्दुनाय जागायाव ओमफ्राय दा उन्दुनोसै आरो ओमफ्राय देलायदोंमोन नै ओरैनो समाया सादरा देलायसाबलाबायबाय जाथ'बाय उन्दुनोसै गुड नाइट बाय लोगोफोर